दिनैनि जि रिजाल्ट बाइ इलेक्सननि बेवहाय एनडिएनि बिजाथि जेनेबा इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहानो हाबाय। बे देरहानायनि थाखाय आरो देरहाहोनायनि थाखाय आं गिबियावनो सिडलीनि गासैबो हारि माहारि रायजो राजाफोरखौ साबायखर बावो। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो। बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथांनि साबायखर बावदों आरो जोंनि इउपिपिएल, बिजेपि, एजिपिनि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। आरो बे देरहानाया गोजोननि देरहानाय, बे देरहानाया बिटिआरनि रायजो राजाफोरनि जाफुंसारनाय आरो बेनि गेजेरजों दिनै गोजोन गोरोबथानि उनाव जोंहा मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जि जोबलांबाय बिसायख'थि, बेवहाय दिनै मोनसे मेसेज जे जोङो गोजोननि गेजेरजों जे ओनसोलाव जौगानाय फैगोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै गनायदों, गनायनानै दिनै इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनै देरहाहोदों। बिथां जायफोरा जेनबाय बिथांमोनखौ मा बुंगोन? जेननाय बिथांमोननिसिमबो जोंनि साबायखर आरो गाहाम हामलायनाया थागोन। बिथांमोनाबो राजखान्थियाव दिनै खायसेया गोदान, खायसेया गोजाम, बयबो बाहागो लादों। डेम'क्रेसियाव बयबो गावनि राइट्सनि थाखाय खामानि मावनो हायो। दा आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। नाजागोन, हयथ' नाजानाय थाबावगोन बिथांमोननियाबो उननि समफोराव। 2025 बिसायख'थि, बिटिसि बिसायख'थियाव माबोरै थासारि सोमजिदों? 2025नि जि बिसायख'थि, बिटिसि बिसायख'थियाव बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा मेजरिटि सिट लानानै सरकार दागोन।